दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन MLA MP BTC नि चिफ EM GM member जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्ला कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन MLA MP BTC नि चिफ EM GM member जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्ला कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन MLA MP BTC नि चिफ EM GM member जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्ला कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन MLA MP BTC नि चिफ EM GM member जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्ला कुनुदिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै।